जिहेतु जोंहा फैगासिनो दं जेनोखि एमपि इलेक्शननि थाखाय मोनसे प्रिपेरेसन खालामनाय जादों लोगोसे जिहेतु बे गासै भारतबर्षआवनो मोनसे जोंनि कंग्रेस दोलोनिफ्राय मोनसे पदक्षेप लादों बे जाहैबाय हाथि हात जर' आरो जेनोखि थांनाय समफ्राव लानानै जेरैबायदि जों भारत जर' जात्रा मोनसे प्रग्रामा फैयै नैबे डिसेम्बर लास्ट डिसेम्बरनि बे जानुवारि लास्ट डिसेम्बराव जोबनो थांगासिनो दं बेजों लोगोसे गोदानै जेनोखि बे हाथि हात जर' प्रग्राम बेखौ जोंनि बे भारत हादोरनि जेनोखि जोंनि आफादगिरि खारगे बिथां लोगोसे जोंनि राहुल गान्धी सारमोननि बानजायनायावहाय खुंनो थांगासिनो दं लोगोसे दिनैनि बे जोंनि जयनगरावहाय मोनसे जोङो जयनिं प्रग्राम लादों बे जयनिं प्रग्रामाव गोबांथार सुबुंफ्रानो जोंखौ जोंनि कंग्रेसनि निति नियम आदर्शफोरखौ मोजां मोननानै जयन जाफैदों बेहाय 80 जननिफ्राय बांसिन जोंजोंहाय जयन जादों दिनैहाय आरो लोगोसे जों बे समावनो दिनैनि जेनोखि जोंनि बिसिडिसि मण्डल कमिटि लोगोसे बुथ कमिटि बेखौबो जों दाफुंबाय जों जोबोद मोजां मोनदों लोगोसे फैबाय थानाय समफ्राव बिसोर जोंनो जेरैबायदि खोथा होबाय फैबाय थानाय समफ्रावहाय जोंनि जानानै कंग्रेस जानानै खामानि मावगोन फैबाय थानाय समफ्रावहाय जोंजोंनो समानै थांफागोन लोगोसे जेनोखि दानि नैबे सरकार सोलिबाय थानाय जेनोखि हिटलार सासन सोलिदों नोंथांमोना मिन्थिगौ जेरैबायदि जोंनि गासै भारतबर्षआवनो जेरैबायदि दिनै गोबांथार खस्थ' मोननानै मानसिफ्रा दङ जेरैबायदि दिनै मोनसे बाजाराव थांनांगौबा बेसेनफ्रानो सोंनो हायै बेबायदि अबस्थायाव जानानै दङ दिनै सिगांनि जेनोखि जोंनि कंग्रेस सरकाराव जेरैबायदि गेसफोरनि दामा बा पेट्रल डिजेलनि जिखुनु खेथ्रआवनो होना मानो गोबांथार बेसेना खममोन दा जेनोखि बे नैबे सरकाराव जेरैबायदि हाराहास्ति खालामनानै दं मानसिफोरखौहाय गेसनि दाम सोंनो हाया दिनै मोनसे सिलिन्डारनि गेसआ दिनैनि बे सरकारनि दिनाव 1200 थाखा बेनि उनाव 1200 थाखानि गेस सिलिन्डार लाब्लाबो एकाउन्टआवनो फैसा हाबा बेबायदि बिरादथार अजद होदों आरो सुबुंफ्रा दा बेजों लोगोसे खस्थ' मोनदों बे नैबे जेनोखि दानि सरकार सासन खालामनायावहाय सोरबा सासे बिक्तिया मोजां स्कुलाव गथ'फोरखौ सोनो हाया मोजां ड्रेस बायना होनो हाया बेनिबो गोबांथार अजद दिखांदों आरो गोबांथार सोलायनायखौ जोङो दा नुनो मोनदों सुबुंफ्रा बुजिदों दिनै कंग्रेसनि निति आदर्शखौ मोजां मोना गोबांथार सुबुङानो दिनै जयन जादों आरो जों निस्सय सोलायनायखौ नुनो मोनगोन फैबाय थानाय एमपि इलेक्सननिफ्राय लानानै फैगौ 25सिम जेनोखि एमसिएलए जानानै थांगासिनो जोंनि बिटिसिआव जों मोनफ्रोमबो बे जोंनि बिटिआर हालामाव जेसेबांनाखि एमसिएलए सिट दं 40टा नङा होमबा बे 40टायावबो जोंनि एमसिएलएनिफ्राय जोङो केन्डिडेटखौ होगोन जोङो मोनसे सिद्धान्त लादों फैबाय थानाय समफ्राव नोंथांमोना अबयस्से मिन्थिगोन आं आसा खालामो बेखिनियानो दिनैनि बे हाबाफारिजों आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानो गोबांथार दिनै रायजो राजाफ्रा दिनै बे समावबो गोबांथार नैबे सरकाराव हाराहास्ति मोननानै दं गोबांथार सुबुंफ्रानो दिनै गोसोआव गाबखांनाय फैदों आरोना दिनै गोबांथार जेरैबायदि मोनसे न'खरखौ खुंनो थाखाय गोबांथार थाखा फैसा रां रुफानि गोनांथि जायो दिनै सासे गथ'खौ फिउचाराव बोरै फोरोंलांनांगौ बोरै मोनसे मोजां मोनसे परिबेसाव लाबोनांगौ न'खरजों खुंनायजों लोगोसे गथ' गथाय फरायनाय फिउचाराव मा जालांगोन बेफोरनि दा नाथाय नैबे सरकाराव ओरैबायदि हाराहास्ति नोंथांमोननि सिगाङाव आं दहायबो बुंदों बेबायदिनो मोनसे मोजां ड्रेस होनो हाया मोजां स्कुलाव फरायनो होनो हाया दिनै सरकारा बुंदोंमोन नैबे बिजेपि सरकार जेब्लासिम जों बिजेपि सरकारा जों सरकाराव थागोन अब्ला गोबांथार सुबुंनो जों साख्रि होगोन थिग बेबायदिनो जोंनि नैबे दा सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकाराबो बेबायदिनो बुंदों आरो सिगां बेबायदिनो सेम खोथाखौनो बुंदों जों जेब्ला सरकाराव फैगोन इउपिपिएल सरकारा बे खोथाखौ सिगांबो बुंदों जों गोबां सुबुंफोरनो जों साख्रि होगोन न'खर न'खर साख्रि होगोन दिनैसिम माथो नुनो मोना जेबो परिबर्तनखौनो नुनो मोना परिबर्तननि नाम लागासिनो दिनै गोबांथार परिबर्तननि नाम लादों दिनै परिबर्तन जाबाय बिटिआरआ परिबर्तन जाबायना दिनै जों नुनो मोनाखै आरो निस्सय जों कंग्रेसआ जुदि जों सरकाराव फैयोबा जों खामानिखौ मावगोन बेबायदिनो गोबांथार दिनै न'खरफ्रानो दिनै हालाय हाफाय जानानै दं दिनै जोंनि बर' ओनसोलनिफ्राय गोबांथार सुबुंफ्रा गावनि जोनोम गामिखौ गारनानै बा गावनि बिटिआर ओनसोलखौ गारनानै गोबांथार चेन्नाइ गुवा दिनै बेबायदिनो बेंगालरफोर बायदियाव खामानि मावनानै दं हालाय हाफाय नङा होमबा बेफोरखौ जों लाबोनायनि सेस्था खालामगोन मोनसे मोजां जोङो मोनसे सिद्धान्त लागोन जे थांना थानांगौआव बे जोंनि बिटिआर हालामाव माबायदि जों डिसिसन लानांगौ बेखौ जों फैबाय थानाय समफ्राव जुदि जोंनि बे कंग्रेस सरकारा जुदि फैयोब्ला जों निस्सय माबा मोनसे साननानै जों हारिनि थाखाय बा जोंनि हारिनि थाखाय जों मावलांगोन आरो সাংবাদিক বন্ধুসকলক মোৰ ফালৰ পৰা ধন্যবাদ যাচিছোঁ আজি জলেশ্বৰী ভিজিডিচিৰ বিজয়নগৰত আমাৰ যি জলেশ্বৰী ভিজিডিচি আমি ইয়াতে এখন মণ্ডল কমিটি গঠন কৰিলোঁ আৰু ইয়াতে মই হয়তো মোৰ লাইফত চাগে মই প্ৰথমবাৰ উত্তৰ অঞ্চলত সোমাইছোঁ আৰু ইয়াতে মই আচৰিত পালোঁ যে ইয়াতে আমি বড়ো জনগোষ্ঠীৰ মানুহ পালোঁ
আদিবাসী জনগোষ্ঠীৰ মানুহ পালোঁ, বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মানুহ ইয়াতে উপস্থিত হৈছে। সঁচাকৈ মই এইটো ভাল লাগিছে। আৰু ইয়াতে মই অনুমান কৰিব পাৰিছোঁ যে BTCৰ যি ৰাজনীতি বৰ্তমান চলি আছে, এই BTC চৰকাৰখনে যেনেকুৱা ধৰণৰ ৰাজনীতি কৰি আছে, সঁচাকৈ তেখেতৰ ওপৰত চাগে সিহঁতৰ আস্থা আৰু বিশ্বাস নাইকিয়া হৈছে, যাৰ কাৰণে তেখেতে আজি ইমান ভিতৰৰ উত্তৰাঞ্চলত তেখেতে আমাৰ কংগ্ৰেছ দলত কিছুমানে যোগদানো কৰিছে আৰু ইয়াতে মণ্ডল কমিটি গঠন কৰা হ'ল। কিন্তু এইটো ক'ব লাগিব যে ৰাইজ আমাৰ ভাগ্য বিজেতা। ৰাইজ হয়তো বুজি উঠিছে যে এই চৰকাৰখন অকল মিছা প্ৰতিশ্ৰুতি আৰু মিছা কথা কৈ যে ৰাইজক যে যি ধৰণৰ ঠগবাজ কৰি আছে, সেইটো ৰাইজে হয়তো ইতিমধ্যে বুজি পাইছে। আৰু ৰাইজে ইয়াতে ৰাইজে যিখিনি আমাক অভিযোগ কৰিছে যে ছাৰ চাওক, বিগত দিনত BPF আমাক 17 বছৰ ঠগালে আৰু EPPLও আমাক ঠগাই আছে। গতিকে আমি এই দুটা দলত আমি এতিয়া এই দুটা দলৰ ওপৰত আমাৰ বিশ্বাস নাইকিয়া হৈছে। আমি এতিয়া আমাৰ এটাই ভাবিছোঁ যে বিগত দিনত আমাৰ যিটো কংগ্ৰেছ গভৰ্ণমেণ্ট আছিলে সেইটোৱে ভাল আছিলে, আমি সেইটোৱে বিচাৰোঁ। সেইটো ভাবি তেখেতে আমাৰ লগত আজি যি মতামত কৰিলে সঁচাকৈ মোৰ ভাল লাগিছে। আৰু এটা কথা হ'ল যে তেখেতে আৰু এটা আমাক কথা কৈছে যে আমি আমাৰ কংগ্ৰেছৰ যি হাত জোৰ যাত্ৰা ইদানিং আৰম্ভ হৈ গৈছে। 1 তাৰিখৰ পৰা আমাৰ কোকৰাঝাৰ BTCত আৰম্ভ হ'ব। তেখেতেও কৈছে যে আমি আমাৰ গাঁও অঞ্চল বজাৰত আমি হাত জোৰ যাত্ৰা প্ৰগ্ৰাম কৰিম, আমাক সহায় কৰিব লাগিব। তেখেতে নিজে আমাক মাতি পিনে এইটো কথা কৈছে। ভাৰত জোৰা যাত্ৰা নাই একচুৱেলি BJP চাওক, BJPয়ে ৰাহুল গান্ধী ডাঙৰীয়া যেতিয়া কন্যাকুমাৰীৰ পৰা যেতিয়া কাশ্মীৰলৈ যি পদযাত্ৰা আৰম্ভ কৰিলে, তেখেতে বহুতেই ইছ্যু উঠাইছিল। প্ৰথমে এটা ইছ্যু উঠাইছিলে যে তেখেতৰ টি-চাৰ্ট লৈ পিনে, তাৰপিছত জোতা লৈ পিনে বহুত ধৰণে ইছ্যু উঠাইছিল। কিন্তু যিকেইটা ইছ্যু উঠাইছিলে তেখেতে সেইকেইটা ইছ্যুই তেখেতে ফ'ল' হৈছে। গতিকে ৰাহুল গান্ধীৰ যি শক্তি, এই ৰাহুল গান্ধীৰ শক্তি কেতিয়াও BJPয়ে ৰোধ কৰিব নোৱাৰিব। ৰাহুল গান্ধী যি ধৰণৰ পদযাত্ৰা কৰি আছে, ইয়াৰ পিছত যিটো পদযাত্ৰা কৰিব হাত জোৰ যাত্ৰা, সেইটো ৰাহুল গান্ধী ডাঙৰীয়া ভাৰত জোৰ যাত্ৰাতকৈ বহুত উৎসাহ পাব। মূল্যবৃদ্ধিক লৈ আপুনি চাওক, মূল্যবৃদ্ধিটো হৈছে। আজি যেতিয়া কংগ্ৰেছৰ চৰকাৰ আছিলে 2014 আগত, সেই সময়ত 350-400 টকা গেছ চিলিণ্ডাৰ আছিলে, কিন্তু আজিৰ দিনত 1200 টকা হৈছে। যি পেট্ৰল ডিজেলৰ দাম বাঢ়িছে, সিহঁতে এটাই কথা কৈ থাকে যে আমি ফ্ৰী চাউল দিছোঁ। আজি ফ্ৰী চাউল দি তেখেতে পাকঘৰত লুটপাট আৰম্ভ কৰি দিছে। আজি সেই ফ্ৰী চাউলটো যেতিয়া পকাব যায়, মিঠাতেল 180 টকা 90 টকা, দালি 150 টকা কেজি। আজি চাওক, আটাইতকৈ ডাঙৰ কথা হৈছে জিৰা আজিৰ দিনত 450-500 টকা কেজি হৈ গৈছে। চাওক, কততো কোনো টেক্স নালাগে না, এতিয়া সময় আহক, ৰাইজে দেখিব। কাৰণ ৰাইজে ভোট দিব, এইটো BJP চৰকাৰে ভোট নিদিয়ে, কোনো BJPৰ MLA বিধায়কো ভোট নিদিয়ে। UDFৰ লগত আৰু BJPৰ লগত কিবা মিত্ৰলি আছে নেকি, আপুনি ক'ব নেকি? সেইটোতো 100% আছে। কাৰণ যোৱা যিটো ৰাজ্যসভা নিৰ্বাচনত আমাৰ লগত যি ধৰণৰ গাদ্দাৰী কৰিছে, প্ৰায় আপোনাৰ চাওক, এতিয়া AIUDFে ইহঁততো ভিতৰতো সদায় BJPৰ ঘৰত গৈ থাকে, চাহ পানী খাই থাকে। এইটো আমি দেখা পাওঁ। সিদিনা AIUDFৰ এজন MLA কৈছে যে অসমত আমি সদায় BJPৰ লগতে থাকিম বুলি AIUDFৰ MLA এজনে কৈছে।